खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै नै दिनैहाय जोंहा बेलागुरा सावबाय बेलागुरखौ सावबाय बेनिफ्राय दा फुङाव ओमफ्राय मा फिथा सावदों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांनोसै आरोना आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा अर सायना फैखांबाय आरो बेलागुरखौ सायखांनानै जेनेबा हायेन खबर लोगोफोर बेलागुरखौ सावखांबायानो जोंनिया गोजांनानै आरो फैदो फिथा ना मा फिथा होनो थावनि फिथा नै जोंनिया लोगोफोर दे होन महिलानि बेदर राननायनि खाना बाङाय मागो दमासि खाना जाखाबाय बेदराबो माबानि राखिसा हमनायमोन माबादो बा 13 जोनाव फालासेल' गोलैदो नै 13था ओइ गोदाग्राफोरा इनो बुथारग्राफोरा नै ओइ दा जखाय बिसिना जों मागोनि दांखाबाय दमासिनि महिलाफोरनि माबानिमोन राखिसारनि राननायमोन जों जानोसै आरो थेवबो ना नैयाव बिबु नै लोगोफोर जोंना नै बिबुआ रानथ'वाखै र' दे नांगौ ना मायो बोखोदाव आइ बोखोदाव ओजा बिबुखौ रुगासिनो ओमफ्राय नै जारो थफ्लासे जुना दोनखानो अमायानो बारा देरबाङासै आरोना जोंनिया लोगोफोर नै लोगोफोर इ जाबाय आरो मा होनोमोनलायो ब्लेक राइस ना मा होनो बिदिखौ ब्लेक राइसनि रोसि मोनदों आरोना जोङो बेखौनो लोंलायनोसै दिनैसो फार्स्ट टाइमहाय जाहाय जा मा जायो इलाय 뭐 보다가 하는 거 아니지?
खोख्लैनानै दसे नोङो खोख्लैनानै होबाय मारो खमले